खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। टिभि इन्डास्ट्रिनिफ्राय मोनसे दुखुनांथावना खौराङा सोराङाव फैदों। टिभि इन्डास्ट्रिनि मुंदांखा महरगिरि ऋतुराज सिंह बिथाङा मैया रुंसारि जायो। बिथाङा रुंसारि जानाय समाव 59 बोसोर बैसोनिमोन। ऋतुराज सिंह बिथाङा मुम्बाइ नोगोरनि लखानदवालायाव थानाय गावनि न'आवनो हार्ट एटेक जानानै थैदों होननानै मिन्थिना मोन्दों। बिथांनि बेबादि हरखाबै जिउ गोमानायखौ लानानै टिभि इन्डास्ट्रिनि गोबां गिदिर महरगिरि आरो टिभि इन्डास्ट्रिखौ सामलायगिरि बिथांमोनहा शक जायो आरो बिथांनि रुंसारि जानाय जिउमाया सोरगोआव जाहाथे मोजाङै थानो मोननायनि थाखाय आरज खालामो। बिथाङा बानीगी अपनी बात, हिटलर दीदी, ज्योति सापट, आदालत, आहद, दिया और बाती, वारियर हाइक बायदि बायदि टिभि सिरियालफोराव खामानि मावबोदोंमोन आरो आथिखालाव बिथाङा अनुपमा टिभि सिरियालाव खामानि मावगासिनो दंमोन। मोनसे रिपर्टनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बिथांहा गासै 60 कौटिसोनि सम्पथिफोर दंमोन। बिथांनि रुंसारि जानायखौ बिथांनिनो मोजां खाथि सोमोन्दोनि लोगो अमित बाहेल बिथाङा ससियेल मिडियायाव फोरमायथिनानै होयो। बर' माहारिनि गेजेराव बर' हारिनि बर' फिसाफोरा बायदि बिथिङाव सानफा एफा जाफुंसार जानो हानायखौ जों नुनो मोनगासिनो दं। फिन बेबादिनो सासे बर' फिसाया रासिया हादोरनिफ्राय जाफुंसार महरै एबा आबुङै MBBS कर्स लानानै ओनसोलजों लोगोसे जोंनि हारिनि गेजेराव गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां लाबोनो हादों। उदालगुरि जिल्ला डिमाकुसि ओनसोलनि दिन्दांपारा गामिनि बिफा नबिन बर' आरो बिमा रुपेश्वरी बर'नि अनजालि फिसाजो ज्योतिका बर'आ थांनाय 2017 मायथाइनि 17 नभेम्बराव रासिया हादराव गावनि हास्थायनाय सिमांखौ मोगथाङाव थारैनो जाफुंसार होनो थाखाय 6 बोसोर MBBS नि कर्स खालामना फैनानै 2023 मायथाइनि जुलाइ दानाव गावनि न' फारसे गिदिंबोफिनो। थारैनो ज्योतिका बर'आ गोलाव सम नाजाथाबनायनि गेजेरजों जाफुंसार जानो हानानै सासे डक्टर महरै सिनायथि होनो हानाया माहारिजों लोगोसे ओनसोलनाङैनो गोग्गानाय लाबोनो हादों। ज्योतिका बर'आ BPF दोलोनि मोनथाम फेसबुक पेजआ खैफोदाव नामा? BPF दोलोनि भइस अफ BTC, भेरगाव मिट अफिसियेल आरो आमार दतमा पेज बे मोनथाम फेसबुक पेजआ थारैनो खैफोदाव। टटलापारा VCDC नि मासिगिरि बिमल दैमारी मुंनि सुबुंखौ जेबो जाहोन गैयालासे गुबुन सोरबा आइजोजों देहायारि गाज्रि सोमोन्दो दं होनना नंखाय बानसावनानै होदों। नंखाय बानसावदों होननानै बिमल दैमारी बिथाङाबो बेफोरबादि फेसबुक पेजनिफ्राय नंखाय बाथ्रा फोसावनायनिफ्राय सांग्राङै गोजानाव थानो खावलायदों। बिमल दैमारीया थांनाय साननैसो सिगां भेरगाव बियाबनि सिङाव थानाय टटलापारा VCDC नि मासिगिरि बिथां बिमल दैमारीया सासे आइजोजों देहायारि सोमोन्दो लाखिना हिनजावखौ लानानै खारदों होनना बाथ्रा समाजारि बिजोङाव फोसावनानै होनाया नंखाय होनना प्रेस मिडियानि गेजेरजों बिथाङा खेंफोरथि होदों। बिथाङा खेंफोरथि होनाय बादिब्ला नंखायखौनो सानैसो BPF नि सोद्रोमाफोरा गावसोरनि भइस अफ BTC, भेरगाव मिट अफिसियेल आरो आमार दतमा पेजआव आंखौ बदनाम खालामनो नागिरदों होननानै बुंदों। टटलापारानि VCDC नि मासिगिरि बिमल दैमारी बिथाङा आरो बिथाङा बुंबावदों दि माबाफोर फोरमान दंब्ला दिन्थिनो थाखायबो खावलायदों आरो जुदि जेबो फोरमान होनो हायाब्ला बिथांमोनखौ एफआइआर होनो थाखायबो साखाफारा जाखानानै दं होननानै फोरमायथिदों। जौगाथायनि थाखाय बिटिआर सोरखारा मैया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बागानपारा बियाबनि दाब दाब जायगायाव जौगाथायनि खामानि मावनो सानसेनि गेजेरावनो 16 कौटि रांनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांजों लोगोसेनो बिटिआरनि आयेन आफादनि बुंथिगिरि कातिराम बर'नि नुजाथिनायाव जौगाथायनि खामानि मावफुंनो मैया अन्थाइ खाम्फाखौ मावफुंनानै होनाय जायो। बेफोरनि गेजेरावनो पुब बनगावनिफ्राय आंगरधवा थांनाय लामाखौ पाक्का खालामनाय, सुबनखाता इन्ड'-भुटान मागो मेला जाग्रा थावनियाव कमिउनिटि हल लुनाय, बाथौ थानसालि, ब्रह्म सिबिसालि आरोबाव बेजों लोगोसे बड'लेण्ड नलेज सेन्टार बायदि बायदि लुफुंनो थाखाय बागानपारा बियाबनि बेन्दोङाव जौगाथायनि खामानि मावनो अन्थाइ खाम्फा गायसननाय जायो।
बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बे हाबाफारियावनो माखासे गोख्रों बाथ्रा बुंदों दि रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोजोंनो दंफायो। बिपिएफ सोरखारा जाय खामानिखौ मावफुंनो हायाखैमोन बे खामानिखौ इउपिपिएल सोरखारा मावगासिनो दङ। 3,000 कौटि दाहार खालामनानै गालांदोंमोन बिपिएफ सोरखारा। बिपिएफ सोरखारा मावनानै गालांनाय बे फाफखौनो इउपिपिएल सोरखारा दायो रायजोफोरनि जौगाथायनि थाखाय हाबा मावनानै सुस्रांगासिनो दङ आरो बिटिआर ओनसोलाव फारफ्रोमबो बिथिङावनो गासै 3,000 कौटि रांनि जौगाथायनि खामानि मावनाया सोलिगासिनो दङ। इउपिपिएल सोरखारा रायजोफोरनि सान्थिनि थासारि लाबोनो हादों, हानि पाट्टा होदों आरो गोबाङैनो सोलायनाय लाबोनो हादों। इउपिपिएल सोरखारा खुंथायाव फैनाय लोगो लोगोनो समाजाव गोबां सोलायनायबो फैदों। बेनो राजखान्थि। बेनिफ्राय आलादा राजखान्थि सोरनोबा नांगौब्ला बेनि सायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया। बे बाथ्राफोरखौ बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा खौरां बिजोङाव गोख्रों बुंथिनानै होनायखौ नुनो मोन्दों। इनाय अनागारियै सासे सुबुङा सोमोनांथाव खामानि मावदों, जाय जाथायखौ जों खोनायोब्लानो गिखांनाय मोनो। बेबादिनो सासे सुबुङा थांनाय समबारखालि गावनि आंगो बिसि आरो फिसाज्लाखौ बिस दौनानै बुथारदों। बे जाथाया जादों नलबारि जिल्लानि बोसोरकुसियायाव। सोमोनांथावै बिमा फिसानि गोथै देहाखौ समबारखालि हरनि समाव न' सिङाव बोखांनो हानायनि उनावनो बे जाथाया सोराङाव फैदों। गोथै देहाखौ बोखांनो हानाय बिमा आरो फिसाखौ कबिता हालय, बिनि फिसाज्ला 15 बोसोर बैसोनि ऋषिकेश काश्यप होननानै सिनायथि होदों। मिथिनो हानाय बादिब्ला ऋषिकेशआ देहायारि नोरजिया एबा जेंना गोनांमोन। रिपर्टनि बादियैब्ला समबारखालि फिसाज्ला एबा ऋषिकेशनि जोनोम सानमोन, नाथाय जोनोम सान फालिनो मोनाखिसै, अदेबानि बे सानावनो बिफानि बोलिसो जानांबाय। बबेखानि कबितानि फिसाय आरो ऋषिकेशनि बिफा जगदीश हालयनि हेंथायै बुथारनायनि गोख्रों अजद दैखांदों। अजद होनाय बादिब्ला जगदीश हालयआ बिस लोंहोनानै बिसि फिसाज्लाखौ बुथारदों। दा बे जाथायखौ खालामखांनायनि उनाव दायनिगिरि जगदीश हालयआ खारखोमानानै दं। बेराफारसेथिं उनावहाय बे जाथायखौ मोनथिनानै पुलिसआ बिमा आरो फिसाज्लानि गोथै देहाखौ जाथायसालियाव थांनानै बोखांहैयो आरो पस्टमर्टेमनि थाखाय आनजाद नायनो गावसिनि आवथायाव लानानै थाङो। लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिनाव सफैगासिनो दं, जायखौ लानानै राजखान्थियारि दोलोफोरा गावबा गावनि दोलोखौ गोहो गोरासिन खालामनो थाखाय दोलोआव हाबनाय हाबाफारि लागासिनो दं। थिग बेबादियैनो मैया बिपिएफ दोलोआबो मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि लादोंमोन, जेराव बारग' एनडिएफबि आफादनि सा 78 केडारफोरा बिपिएफ दोलोआव जयेन जायो। मैया बाक्सा जिल्लानि मथुनगुरि ब्लक मावख'आव बिपिएफनि सालबारि जिल्ला कमिटिनि सामलायनायाव बिपिएफ दोलोनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जादोंमोन, जेराव बारग' एनडिएफबि आफादनि सा 78 केडारफोरा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै बिपिएफ दोलोआव जयेन जायो। बे बिपिएफ दोलोनि जयनिं हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन बिपिएफ दोलोनि गाहाय आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारिया। मैयानि बे जयनिं हाबाफारियाव सा 78 बारग' एनडिएफबिफोरा जयेन जानायजों लोगोसेनो इउपिपिएल दोलोनिफ्रायबो सा 120 दैदेनगिरि, एक्स सार्भिसमेननिफ्रायबो सा 65, कंग्रेस दोलोनिफ्रायबो सा 4 दैदेनगिरि आरो अबर' सुरक्षा कमिटिनिफ्रायबो सा 4 सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोआव गोसो खुसियै जयेन जायो होननानै मिथिना मोन्दों। बड'लेण्ड इउनिभार्सिटिया प्रधान मन्त्रि उच्चतर शिक्षा अभियान बिथांखिनिफ्राय 20 कौटि रांनि अनसुंथाइ मोननो हादों। रायजो थाखोआव गोजौ सोलोंथाइनि बिथांखि लानाय जौगाथायनि गेजेरजों गोजौ सोलोंथायाव मोनहैनाय, समानथि आरो गुनखौ जौगाहोनाय, थामहिनबा इउनिभार्सिटि एबा कलेजफोरखौ गोख्रों खालामनायनि थांखिजों 2013 इं मायथाइयाव मिरु सोरखारजों फोसावजानाय पिएम उषा बिथांखिखौ मैया बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव लन्च खालामदों। मैया फुंबिलिनि 11 रिंगायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंनि कनफारेन्स हलाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ
जम्मु काश्मीराव खुंफुंनाय बायदि स्किमनि बेखेवनाय हाबाफारियाव मोनसे अनलाइन भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों बेखेवनानै होयो पीएम उषा बिथांखिखौ। बे हाबाफारियाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रदीप कुमार पात्राजों लोगोसे रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, बिटिसि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्म, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिमोनजों लोगोसे इउनिभार्सिटिनि प्रफेसारफोर, गासै स्टाफ आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एफिलिएटेड कलेजफोरनि प्रिन्सिपाल बिथांमोनहाबो बाहागो लायो। अरनबारिखौ फोजोबस्रांनानै न' बां लुहैनानै गोबां सुबुंफोरा थाहैनायनि जाहोनाव अरनबारियाव आदारनि आंखाल जानायलाय अरनबारिनि गोबां जिब जुनारफोरा अरनबारिनिफ्राय ओंखारबोनानै सरासनस्रा सुबुंफोर थानाय जायगाफोरसिम फैनानै गोबां उदखार खालामनायजों लोगोसे माब्लाबा सुबुंफोरखौबो बुथारलाङो। थिग बेबादिनो मोनसे जाथाया सोमजिदों माजुलियाव। मासे गान्दानि गाग्लोबनायाव सासे सुबुङा जायगायावनो जिउ खहा जायो। मोनथिना मोननाय बादिब्ला माजुलिनि भागत चापुरियायाव मैया फुंबिलिनि समाव पद्मा बरा मुंनि सासे सुबुङा बेरायनो थाखाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। थिग बे समावनो भागत चापुरियायाव अरनबारिनिफ्राय ओंखारबोनाय मासे गान्दाया पद्मा बराखौ हरखाबै गाग्लोबनानै जिउ खहा खालामो। बे जाथायखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफोरा हाग्रा बिफानखौ रागा जोंखांनाय फोरमायथिदों खौरां बिजोंनि गेजेरजों। रायजोआव सुदआव रां दाहार होग्रा सुबुंफोरखौ आसाम पुलिसआ गोख्रों नायबिजिरनानै एरेस्ट खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बिनि लेखायै थांनाय सानसेनि सिगांसो नोंथांमोननो सा 30 सुदआव रां दाहार होग्रा सुबुंफोरखौ लखिमपुर जिल्लायाव हमनाय जाथायखौ फोसावनाय जादोंमोन। थिग बेबादियैनो मैया हाज' जिल्लायावबो आसाम पुलिस बिफाना खना खनला गोख्रों नायबिजिरनानै 3 रां दाहार होग्रा सुबुंफोरखौ हमनो हादों। मोनसे रिपर्टनिफ्राय मिथिना मोननाय बादिब्ला हाज' पुलिस बिफाना गोबांथार बिबांनि रांफोरजों लोगोसे 3 रां दाहार होग्रा सुबुंफोरखौ मैया हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ नतुन सराबारिनि ताइजुद्दिन आली, आजिजुर रेहमान आरो कपनिकुसि गामिनि मजिबुर रेहमान होननानै मिथिना मोनदों। बिथांमोननि सायाव अजद थिखांनाय बादिब्ला हमजानाय बै सुबुंफोरा गोलाव समनिफ्रायनो सुदआव रां दाहार होनानै ओनसोलाव उदखार खालामनायजों लोगोसे सुदनि रां दाहारखौ होनो हायाब्ला हा-हु, सना रुफा, धोन सम्पति बायदिखौ सेनानै लानायनिबो अजद थिखांदोंमोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।